हेल' लोगोफोर बे समाव फैलायबाय नोंथांनि गेजेराव भिडिअ लानानै बे समावहाय आरोना जों दिनै नुनो मोनदों मैयानि समावहाय आरोना जि एबसुनि रेलि बे मिटिंआवहाय सासे मानसिया गावखौनो सावनानै लादोंमोन नुनो मोनदों बिथां माखासे बाथ्रा बुंदों जाय साननो गोनां दिनै ना साननो गोनां माखासे बाथ्रा आरो बिथांनि देहा ओरैबायदि गिलुलु बेरामजों भुगिनांनाय बिनि देहाया मोजां नंखाया बे बाथ्राखौ जों मैयाबो सावरायखादोंमोन नंमारगौ दिनै बिनि देहाफोरखौ नायनानै बेबायदि मोनसे अबस्था नुनो मोनदों जोबोद दुखुनांथाव आरोना थेवब्लाबो नाथाय बियो बेबायदि सावना लानो नाङामोन आरोना सावना लानो नाङामोन दिनै बियो गावनि गोसोनि दुखुखौ फोरमायनानै होदों मानो थाखाय बिदि सावनानै लानो गोनां जाखो मा जाहोननि थाखाय दिनै बियो सावनानै लादों बिनि सायाव बिथाङा गावनि खुगाजों माखासे बाथ्राफोरखौ फोरमायदों आरोना आखाइ खबजबनानै आरो बुंबावदों बिटिआर एकर्डआ माबादि बा मानो बिटिआर एकर्डआ मा जाखो बिनि बागै बिदि बुंनानै सावनानै लादों आरोना बेखौ साननानै बिटिआर एकर्ड जानानै जेन बर'फ्रा मा जाखो बा बिटिआर एकर्डआ मा जाखो बिनि थाखाय बियो फंनैसो बुंदों आरोना नोंथांमोना बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासंनानै लादो बेजों लोगोसे आं बे समाव बेखौसो बुंनो सानदों दिनै हेमन्त मामाया बुंदों बिटिसिनि सिएम आरो डिपुटि सिएम बे सानैखौ मा खालामदों केबिनेट मिनिस्टारनि समान गोहो बोलो बा सनमान होनाय जाबाय होननानै बुंदों आरोना गोदो सिएम बा चिफखौल'सो केबिनेट मिनिस्टारनि समान मान होनाय जायोमोन नाथाय डिपुटि चिफखौबो बे बारनिफ्राय बेबायदि खालामनाय जागोन आरो जायफ्रा इएम बिसोरखौबो मानो केबिनेट मिनिस्टारफोर बादि मोनसे मान गोनां बिबान होननानै बुंदों आरोना साननानै लानाय बा समान बेबायदि मान होनाय जासिगोन होननानै आरोना बे मोनबा जिल्लानि मानसिफोर इएमफोरखौहाय आरोना बेबायदि बाथ्राखौहाय मामाया फोरमायनानै होदों नोंथांमोना बे समाव भिडिअखौ नायलांदो जाय मानसिया अर सावनानै लादोंमोन देहाफ्रा जोबोद गिलुलु आरोना बिनिया दा कन्डिसना मानसिया थैयाखिसै रैखा मोनबाय आरोना अरखौ खोमोरनायनि गेजेरजों नाथाय खस्थ' मोनसिगोन मानसिया नोंथांमोना नायना लानो हागोन बे समावहाय मानसिया बेमारि खालाय गावनि ना बिटिआर सखिया मोजां जायनि थाखाय इसोर বিটিচিৰ চিএম বা চিফ আৰু বিটিচিৰ ডেপুটি চিফক আমি কেবিনেট মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিবৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰোঁ এইটো আগতেও আছিলে এইটো নহয় যে প্ৰমোদ বড়ো নাছিলে কিন্তু আগতে অকল চিফজন কেবিনেট আছিলে মৰ্যাদা আছিলে কিন্তু বিটিচি একৰ্ডত লিখা আছিলে যে আমি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আৰু ডেপুটি চিফকো কেবিনেট দিব লাগিব আজি সেই সিদ্ধান্তটো কেবিনেটে অনুমোদন জনায় প্যাৰেলেলি বিটিচি যিসকল এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হ'ব উইদিন দ্য বিটিআৰ বাহিৰত নহয় উইদিন দ্য বিটিআৰ তেওঁলোকে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব বিটিচিৰ 5খন জিলাৰ ভিতৰত তেখেতসকলে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব আজি কেবিনেটে তাত অনুমোদন